खुलुमबाय बर' रायजो राजा नोंथांमोनखो आं मोनसे निउस नुदों र' बे निउसखौ नुनानै थानो हाथारियाव आं भिडिअखौ बानायनो सानदों रायजोफोर एसामिस निउसाव नुदों आं बे निउसखौ मालाय हारिया रायजो मोनसिगोन रायजोफोर बे निउसाव आं खोनानाय मथे बे निउसाव साननै नामा जाबाय भिडिअखौ आं दिनैसो होनो नागिरदों रायजोफोर रायजोआनो जाबाय गरखालेण्ड कमतापुर बायदिसिना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होनो थांखि लादों रायजोफोर भिडिअ क्लिपखौ एसे आं नोंथांमोननि दिन्थिनि रायजोफोर नायना लादो शीघ्र देशत बाঢ়িব ৰাজ্যৰ সংখ্যা জনসমৰ্থন হেৰুৱাৰ শংকাৰ সময়ত ৰাজ্যৰ অংগচ্ছেদ কৰিবলৈ সাজু হৈছে কেন্দ্ৰ দীৰ্ঘদিনৰ পৰা চলি অহা নতুন ৰাজ্যৰ দাবী নিষ্পত্তি কৰিবলৈ গৃহ দপ্তৰে গোপনে সমীক্ষা চলাইছে প্ৰথমে কেন্দ্ৰীয় চৰকাৰে বিবেচনা কৰিছে গোৰ্খালেণ্ডৰ কথা দাৰ্জিলিঙকে ধৰি বৃহৎ এলেকা পশ্চিম বংগৰ পৰা কৰ্তন কৰি পৃথক গোৰ্খালেণ্ড গঠনৰ প্ৰস্তাৱত চৰকাৰ প্ৰায় চূড়ান্ত সিদ্ধান্ত जोंनि बर'लेण्डआलाय मा जाखो रायजोफोर आं मालाय हारिया मोनसिगोन जोंनि बर'लेण्डआबोथ' मोननांगौमोन एसेबां मानसि थैबाय थैहोबाय थैहोनानैबो जों रायजो मोनासै जोंनि बर'फोरा मा जागोनलै रायजोफोर रावखौबो थांखिना बुङाखै दे आं रायजोफोर नोंथांमोना मा होनो मा बुङो कमेन्ट होबानो जाबाय रायजोफोर रावखौबो नाम लानानै बुङाखै जोंनि बर'नि थैया ओरैनो थांगारबाय बर'लेण्डखौथ' मोननांगौमोन ना रायजोफोर नोंथांमोना मा बुङो बिनि सायाव कमेन्ट होदे रायजोफोर चेनेलाबो गोदान नालाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो रायजोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै रायजोफोर आं एसे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय दिन्थिबाय आरो एसामिस निउसखौ जोंनि बड'लेण्डआथ' गैलानोखा मोननांगौमोन मालाय हारिनो मालाय हारिया गरखालेण्ड मोनसिगोननो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ थांखि लाबायनो दा आरो उपाय गैला आरो जोंनि बर'लेण्डआ गोमालांसिगोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दे रायजोफोर गाज्रि मोननाङा बाय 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 बाय